दिनै क'क्राझार नोगोरावहाय आरो मोनसे एस्टाब्लिशमेन्ट फैलायबाय जेखौ बयबो जोङो सारा भारतआवनो चेन बियो मोनसे ब्रान्ड भि मार्टनि नैबे दखान बा नैबे शपिं मलआ दिनै बेखेवनाय जाबाय आरो बाहाय जोंनि आपकामिं सासे एन्टारप्रेनर खनसार ब्रह्म बिथाङा लाइमोन आरो जोङो जब क्रिएटर होननानै लानो हायो बिथाङा नैबे हार्ट अफ द क'क्राझार टाउनावहाय मोजां नैबे भि मार्टनि नैबे शपिं मल खुलिनाया जोबोद बिथांनिसिम आं हामलायनाय बावबाय आरो बिथांनि मेनेजार मोनहाबो दङ जाहाथे नैबे शपिं मलखौ मोजाङैनो मोजां सालायनो हायो मोजाङैनो मोजां बिजनेस जायो मोजाङैनो मोजां मुलाम्फा जायो बेबायदिया जुदि मोजां माने इक'नमिकेलि जुदि मोजां सोलिलाङोबा जोंनि गोबां लाइमोन सेंग्रा सिख्ला बा बायदि रोखोमनि सुबुङा जोंना बाहाय लाइभलिहुड बा साख्रि बा गावनि थांनानै थानायनि मोनसे राहाखौबो मोनो आङो जोंनि नोगोर आरो जोंनि क'क्राझार ओनसोल बा बिटिआर ओनसोलनिसिम बयबो मानगोनां सुबुंनिसिम आङो खावलायो गुरैयै खावलायो जाहाथे नैबे भि मार्ट शपिं मलाव हाबनानै जाहाथे नैबे शपिं मलखौ मोजाङै सोलिलांनो हायो आरो मोजां सासे आपकामिं लाइमोन एन्टारप्रेनाराबो इनकारेज जागोन आरो बिथाङा बयखौबो लामा मोनसे दिन्थिनाय जागोन बिथांनिसिम आरो खनसे हामलायनाय थाबाय आरो रायजो राजानिसिम गुरैयै खावलायनाय थाबाय जाहाथे नैबे शपिं मलावहाय रोजा रोजायैनो फैनानै ज' फैनानै मोजां मोनसे बिजनेस फालांगिनि मोनसे मोजां सेन्टार जायो बेखौ खावलायबाय गोजोनथोंसै गिबियावनो नायगिरि बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरनाय जाबाय दिनै आं दंफैयो भि मार्केटआवहाय नोंथांमोना मिथिखायोना भि मार्केटआव बाहाय दङ जोंना बाहाय बाजार इण्डियामोन ना आगोलहाय बाजार इण्डियाखौ सिफायनानै दा भि मार्केट खालामबाय ओमफ्राय आङो फंनैसो खोथा बुंनायनि सिगां बिनि अनार जाय बिथाङा खुलिदों बेखौ बिनिसिम आङो मेनि कंग्रेचुलेसन्स आदा माने बिराद गोग्गाथाव खोथा आरोना जोंनि गेजेरावनो बर'नि गेजेराव बिदि मोजां सासे बिदि डेभेलप खालामनो हागासिनो दङ जोंबो बिराद माने प्राउड मोनो आरोना बिराद मोजां मोनो जोंबो नायनानै ओमफ्राय लोगोसे बेहाय भि मार्केटआवहाय नोंथांमोना नांगौ बुस्थुफोरखौ मोनगोन जेनेबा किचेननि मेटेरियेल्सफोर ओमफ्राय गस्ला गासिबो बुस्थु मोनगोन आरोना ओमफ्राय खोनानो मोनदों उनावहायबो फिउचारावहाय जेनेबा आफ्टार 1 year 2 year जेनेबा बिनि उनावहाय आदाया ग्रसारि खुलिनो नागिरदों गोजौआवहाय दा बेबो मोनगोन नोंथांमोना बेखौबो जागोन लासैनो स' बेखौनो आङो फंनैसो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो सानो देट नोंथांमोना फैदो भिजिट खालामफैदो ओमफ्राय खेबसेबाबो नायफैबानो जाबाय दे आदानि माबाखौ औ जेन्टस लेडिस बथ गासिबो मोनजोबगोन नोंथांमोना गासिबो बुस्थुफोर एभेलेबल जाजोबगोन आरोना गोजोन्थों ओमफ्राय बाहाय उन्दैनिफ्राय लानानै गासिबो एडल्ट गासिबो जेन्टस ओमफ्राय हिन्जावफोरनि लेडिस गासिबो एभेलेबल जाजोबगोन आरोना ओमफ्राय माखासे मा दंबावो औ जिन्सफोर दङ ओमफ्राय फ्लरा मोननै खोमा औ फ्लरा मोननै जिन्सफोर मोनगोन बाहाय गासिबो शार्टफोर मोनगोन आरो गासिबो एभेलेबल जाजोबगोन जाबाय दां आदा आज हम लोग वी मार्ट कोकराझार में ओपन किए हमारा ये 22nd स्टोर है नॉर्थ ईस्ट में और करीब हम लोग अभी नेशनली हम लोग 470 स्टोर्स के करीब हमारा प्रेजेंस हो गया है सो बेसिकली हम लोग नए फैशन ट्रेंडी फैशन जेंजी को जो कैटर करते हैं फैमिली के लिए सारे प्रकार का आपको ना फैशन के बहुत वैरायटीज मिलेंगे इस स्टोर में और हमारे पास ऑफर्स भी बहुत सारे हैं हमारे प्राइसेस अगर क्वालिटी को कंपेयर करेंगे प्राइस हमारा मार्केट से कम है सभी बोलते हैं लेकिन ये चीज़ आप एक बार आइए देखिए हमारे प्राइसेस बहुत कम है जैसे आप अगर देखेंगे ये सब टी शर्ट हमारे हैं और ये लुक एट माई बैक टी शर्ट्स अगर आप देखें तो ये सारे टी शर्ट्स आपको बहुत अफोर्डेबल प्राइस में मिलते हैं यहाँ पे प्लस आपको और एक चीज़ बोलना चाह रहा हूँ कि ये दुर्गा पूजा का टाइम है फेस्टिव का टाइम है दिवाली दुर्गा पूजा छठ ये बहुत सारे फेस्टिवल्स इस टाइम पे आते हैं और इसलिए हम लोगों ने बहुत अच्छा अट्रैक्टिव ऑफर्स भी रखे हैं बाई 1 get 1 के जीन्स है हमारे पास बाई 1 get 1 के टी शर्ट्स हैं और सबसे इम्पोर्टेंट है अगर कस्टमर 2799 का शॉपिंग करता है तो उसको एक साउंड बार या एक बैग उसको 199 में मिलता है और अगर 4,999 का शॉपिंग करता है तो उनको जो है एक जो है ये मिक्सर ग्राइंडर मिलता है 399 रुपीज़ में प्लीज़ आइएगा और
हमको सक्सेसफुल आपके बिना हम हो नहीं पाएंगे। थैंक यू सो मच। लोकेशन कहाँ पे? ये अपना कोकराझार के हार्ट ऑफ द टाउन में है। आप प्लीज आइए, आप देखिएगा, है ना। थैंक यू। ऊपर कितना है यार? ये दो फ्लोर का स्टोर है। ग्राउंड फ्लोर में मेंस और होम डिपार्टमेंट है। होम मतलब आपका जो घर का हाउस होल्ड का जो सामान है, और फर्स्ट फ्लोर पे अपना लेडीज है और किड्स फुटवेयर है ना। तो ये सारे डिपार्टमेंट। प्राइस कितना से शुरू है? प्राइस तो हमारा 99 से शुरू है। फैशन जो देखेंगे आप 99 से शुरू है। हाउस होल्ड में बाई वन गेट वन के मेलामाइन के बहुत बड़े रेंज में हमारा मेलामाइन का रेंज है। हम लोग कंटेनर्स हो गया, हम लोग का मिक्सर ग्राइंडर हो गया, डिनर सेट्स हो गए, बहुत बहुत अफोर्डेबल प्राइसेस में।